खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै आसामनि गुबै थागिबिफोरखौ रैखाथि होनाय आरो आसामनि गुबै थागिबिफोरखौ गुबै गोनांथि होनाय बायदि खोथाफोरखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननाय आसामनि बिजेपि सोरखारा बुंबाय थादों बेफोर खोथाखौ लानानैनो बिथांमोना बिसायख'थि गेलेदोंमोन आरो बिसायख'थियावबो देरहासार जानो हादोंमोन नाथाय आसामनि गुबै थागिबिफोरनि हेंथायैसो आसाम सोरखारा थांखि लानायखौ नुनो मोननाय जादों फोरमायथिनो गोनांदि डाइरेक्टर अफ हायर एडुकेशन आसाम मावख'निफ्राय मोनसे मिथिसार बिलाइ फोसावदों जेराव सोरखारि आरो प्रभिन्सियेलाइज्ड कलेजफोर जेरै PDUAM, GMC आरो प्रभिन्सियेलाइज्ड कलेजफोराव एसिस्टेन्ट प्रफेसर लाइब्रेरियान ग्रेड 3 आरो 4 साख्रिनि थाखाय पार्मानेन्ट रेसिडेन्सियेल सार्टिफिकेट PRC अदेबानि आसामनि थागिबिनि फोरमान बिलाइ होनांगौनि गोनांथि गैला अदेबानि आसामनि अनगा गुबुन रायजोनि थागिबिफोराबो बेफोर साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हासिगोन आसामाव बोसोरफ्रोमबो दैबाना जायो आरो दैबाना जानायजों सुबुंफोरा हाराहास्ति जानांनायनि अनगायैबो जिब जुनारफ्राबो गोबां हाराहास्ति जानो गोनां जायो आरो जिउ खोमानो गोनां जायो थिग बेबायदिनो देग्लायबो गोबां जिब जुनारफ्रानो हाराहास्ति जानो गोनां जादों आरो थैनो गोनां जादों काजिरङा नेशनेल पार्कआवनो दासिम गासै 138 जिब जुनारनि जिउ खहा जाबाय जेरैथिंबो दै लोमसावनायनि थाखाय बबेयाव थागोन आरो मा जागोन बेनि थाखाय जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों जिब जुनारफ्रा जायनि जाहोनाव जिब जुनारफ्रा गोजौ जायगा नागिरनानै आरो जानाय आदार नागिरनानै दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव थांनो गोनां जादों थैनाय 138नि मादाव माखासे गान्दा माखासेया मै आरो माखासे मैदेर फिसा बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जिब जुनार नाथाय दै लोमसावनायनि थाखाय काजिरङा माहारियारि हाग्रामायाव 138 जिब जुनारा थैनो गोनां जादोंबाबो हाग्रा बिफाननि गोख्रों नाजाथाबनायजों माखासे जिब जुनारखौ खैफोदनिफ्राय रैखाबो खालामनो हादों लोमसावजानाय दैनिफ्राय माखासे गोजौ जायगायाव दोनहैनो हादों जिब जुनारफोरखौ बेनि अनगायैबो काजिरङा माहारियारि राजा लामायाव गारि मटर खारनायनि गोख्रैथिखौ खम लाखिनो थाखाय गोख्रों बिथोन होनाय आरो नोजोर लाखिनायजों जाब्रबथाय जानायनिफ्राय जिब जुनारखौ रैखा खालामनो हादों बेनि अनगायैबो अक्षय कुमार बिथाङा होनाय 1 कौटि रांजों अक्षय रथ जाहाज बानायनाय जादोंमोन जायनि गेजेरजों गुबुन गुबुन जायगायाव थांनानै जिब जुनारखौ रैखाथि खालामहैनो हादों होननानैबो फोरमायथिदों हाग्रा बिफाननिफ्राय दैबानाजों जिब जुनार थैनायनि अनगायैबो दैबानाजों सुबुं थैनायनि अनजिमायाबो बांनानै 79 जाबाय थांनाय 24 घन्टायाव 7 सुबुङा जिउ खोमानांबावनायजों गासै 79 सुबुङा दासिम रायजोआव जिउ खोमानो गोनां जाबाय नाथाय दासिमबो रायजोआव अखा हानाया थाद'नायनि मुं लायाखै थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव आफां आसामाव थानाय आइ दैमाया देरनानै लोमसावदों किर्तनपारा दाङाइगाव फोनांजाबनाय लामाया लोमसावदों गोबां गामिफोरानो दैनि सिङाव न' बां बायदिफोरा दैजों लोमसावजानो गोनां जादों मानिकपुरनि गोबां गामिफोर जेरै जामदहा कासिबारि तिलपुखुरि आरो गोबां गामिफोरानो बे समाव दैनि सिङाव दं आरो दैबाना जानायनि थाखाय गोबां सुबुंफोरानो जेंनायाव गोग्लैनांनायखौबो नुनो मोननाय जादों बङाइगाव हमनो हादों 2 सिखाव हमजानाय सिखावफोरनि मुङा फारियै बिजय ब्रह्म आरो राकेश बसुमतारी बङाइगाव गोलाव समनिफ्रायनो साइकेल खावनाय बा साइकेल गोमानाय जाथायफोरा जाबाय थादोंमोन बेखौ हमनो थाखायनो पुलिसा गुबुन गुबुन जायगायाव नोजोर होनो थाखाय गावसोरनि मानसिखौ दोनदोंमोन बे लेखायैनो सिखाव खावनायनि दायाव अदेबानि साइकेल खावनायनि दायाव बिजय ब्रह्म आरो राकेश बसुमतारीखौ एरेस्ट खालामदों बङाइगाव पुलिसा आरो बिसोरनिफ्राय खावनाय गंसे साइकेलखौ हमनो हादों होननानैबो फोरमायथिदों साब इन्सपेक्टर सुकेश घोष बिथांनि दैदेननायावनो बे गेदेर जाफुंसारनायखौ मोननो हादों बङाइगाव पुलिसा ट्राकनि सौख्रांनायजों सासे बर' सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों ट्राकनि सौख्रांनायाव तुलसी हाज'वारि मुंनि सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों गुवाहाटीनि रानियाव जानो मोनदों बे जाथाय जानायनि उनावनो नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्रा खुद्रिनायखौ दिन्थिदों पाटगाव नेपालि बस्तिनि थागिबिमोन तुलसी हाज'वारिया फेक्टरियाव खामानि मावोमोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों आरो लामायावनो बे जाब्रबथाया जानो मोनदों बे जाथायनि अनगायैबो गुबुन मोनसे जाथायाव 3 सुबुङा जोखोम जानो गोनां जादों पालसार आरो बुलेट मटर साइकेलनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनायाव 3 सुबुङा जोखोम जानो गोनां जादों हाजो नलबारि लामानि आमायापुराव जानो मोनदों बे जाब्रबथाया AS14R3762 पालसार गारि आरो AS14L8001 नाम्बार थानाय बुलेट गारिनि गेजेरावनो बे सौख्रांलायनाय जाथाया जादोंमोन उनाव जाब्रबथायजों जोखोम जानाय 3 सुबुंफोरखौ ओनसोलनि रायजो राजाफ्रा रैखाथि खालामनानै देहा फाहामसालि फारसे दैथायहरदों
सरकारि आरो प्रभिन्सियेलाइज्ड कलेजफोराव एसिस्टेन्ट प्रफेसर, लाइब्रेरियान, लेक्चारार, ग्रेड 3 आरो 4 नि साख्रियाव पार्मानेन्ट रेसिडेन्सियेल सार्टिफिकेट अदेबानि PRC नि गोनांथि गैया होननानै आसाम सरकारा जि थांखि फोसावदों बेखौ लानानै आसुनि आफादगिरि उत्पल शर्मानि गोख्रों हेंथा। आसाम सरकारा बेबायदि थांखि लानायजों आसामनि बेकार लाइमोनफोरनिफ्राय बांसिन आसामनि बायजोनि बेकार लाइमोनफोरनि थाखाय सिन्था खालामनायखौ नुनो मोननाय जादों होननानै फोरमायथिदों। जेरावनोखि आसामावनो लाख लाख रोंगौथि गोनां बेकार लाइमोनफोर दं, नाथाय आसाम सरकारा गुबुन रायजोनि लाइमोनफोरनि थाखायसो गोरलै लामा बानायनानै होदों होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि आसाम सरकारनि बे थांखिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव आसामनि कलेजफोराव एसिस्टेन्ट प्रफेसर, लेक्चारार बेफोराव सोनाब बंग आरो बिहारनिफ्राय साख्रि लाफैगोन आरो ग्रेड 3 आरो 4 आव बिहार UPफोरनिफ्राय फैनानै साख्रिखौ लाफैगोन। जायनाखि BJP सरकारा 24 लाख लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननायनि रादाय होनानै सरकाराव फैदोंमोन, नाथाय 1 लाख लाइमोनफोरनो साख्रि होनायखौ दल दामै दामै फोरमायथिबाय थायो, नाथाय आद्रा थानाय 23 लाख साख्रिया मा जागोन, जेराव 1 लाख साख्रि होनो थाखायनो 3 बोसोर लाबाय। फारसेथिं गुवाहाटी, डिब्रुगड़ आरो गुबुन गुबुन इउनिभारसिटिफोरनिफ्राय बोसोरफ्रोमबो 1 लाख गोदानै ग्रेजुवेट जागासिनो दङ। अदेबानि रायजोआव बेकार लाइमोनफोरा बांगासिनो दं। बेनिखायनो आसाम सरकारनि बे थांखिखौ आसुआ माब्लाबाबो गनाया होननानै बुंथिबावो। लोगोसे BJP सरकारनि सायाव गाग्लोबनानै बुंथिबावोदि सुबुं खुंथायनि गेजेरजों बिसायख'थि जानानै BJPआ सरकाराव फैदोंब्लाबो बिथांमोनहा सुबुं खुंथाय साना राजा बायदियैसो सालायदों। जायखिजाया समाव जिखिजाया थांखि लानानै फोसावो। गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गावनि अनगा गुबुन मन्थ्रिफोरखौ उदाङै थांखि लानो मोन्थाय होआ। बेखौ बेफोरबायदि थांखि लानायजों मिथिनो मोनो होननानैबो बुंथिबावो। बेनि अनगायैबो आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ रिजाइन होनो नांगौ, मानोना बिथांनि समावनो मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि आनजादा मोजां जायाखै, कुइसन पेपार लिक जादों, स्मार्ट पर्टेलाव मोजाङै एडमिशन जायाखै, जायनि थाखाय फरायसाफोरा हाराहास्ति जानो गोनां जादों। थाखो 6आव मेथ्स आरो साइन्सखौ इंराजि रावै खालामनायाबो बिथांनि समावनो जादों होननानैबो सोंखारिबावो आसुनिफ्राय। फरायसाफोरनि गेजेराव गिख्रंथावै बांदों HIV पजिटिभ जानाया। मा जाहोननि थाखाय फरायसाफोरनि गेजेराव गिख्रंथावै HIV पजिटिभ जानाया बांदों बेखौ नोजोर होनाया गोनांथि दङ। फ्राय सानफ्रोमबो 7निफ्राय 7 फरायसाफोरनि देहायाव HIV पजिटिभ मोननाय जायो। मोनसे रायजोआव त्रिपुरा स्टेट एड्स कन्ट्रल ससाइटिनि रिपर्टनि बायदिब्ला 828 फरायसाफोरनाव HIV पजिटिभ मोननाय जादों, जेराव 47 फरायसाफोरा जिउबो खोमानो गोनां जाबाय। 220 स्कुल आरो 24 कलेज आरो इउनिभारसिटिनि फरायसाफोरनाव 828 फरायसाफोरनाव HIV पजिटिभ मोननाय जादों। इन्जेक्सनजों ड्राग्स लानायनि थाखायनो फरायसाफोरनाव बांसिनै बांदों HIV पजिटिभ जानाया। मे 2024 सिम त्रिपुरानि रेहेब सेन्टारनि रिपर्टनि बायदिब्ला 8,729 HIV पजिटिभ केस रेजिस्टार खालामनाय जादों। इन्जेक्सनजों ड्राग्स लानायनि अनगायैबो आथोनारि सोमोन्दो लाखिनाय, बिमानिफ्राय फिसानाव फैनाय, अंग सोलायनाय आरो गुबुन गुबुन जाहोननि थाखाय HIV पजिटिभआ जायो। HIV पजिटिभ जायोब्ला मोदोम सानाय, बिगुराव गोजा जानानै माननाय, हामख्रेबनाय, डायरिया जानाय, निउम'निया जानाय, लोमजानाय बायदिफोर जायो। त्रिपुरा स्टेट एड्स कन्ट्रल ससाइटिनि रिपर्टनि बायदिब्ला 828 फरायसाफोरनाव HIV पजिटिभ मोनदों। बेनि मादाव माखासे ओरैबायदि केसफोरबो दं जायफोर फरायसाफोरनाव HIV पजिटिभ मोनदों बिथांमोननि बिमा आरो बिफा सानैबो साख्रि मावनाय, फिसानि गासै नांनायखौनो बिथांमोनहा सुफुंनो हायो, नाथाय सम होनो हाया। जाहोनाव सम बारलांखांनायनि उनावसो बिथांमोनहा हमदांनो हायो। दा बेफोर गासैखौ लानानैनो त्रिपुरायाव जायगा जायगा माबोरैहाय HIV पजिटिभखौ होबथानो हायो बेनि सांग्रांथि होनाया जागासिनो दं होननानैबो मिथिहोदों। दिल्ली पुलिसनि क्राइम ब्रान्चनि गेदेर जाफुंसारनाय इन्टारनेशनेल अर्गेन ट्रान्सप्लान्ट रेकेट एबा देहानि अंगफोरखौ आयेन बेरेखायै सोलाय सोल' खालामनानै फालांगि खालामनायनि रेकेटखौ हमनो हादों। थांनाय 2 दाननिफ्रायनो दिल्ली पुलिसनि क्राइम ब्रान्चआ बेनि सायाव गोख्रोङै सेबदोंमोन। दा बे दायाव 7खौ एरेस्ट खालामनो हाबाय। फोरमायथिनो गोनांदि रांनि आंखालाव गोग्लैनाय सुबुंफोरा रांनि थाखाय गावसोरनि किडनि आरो बायदि बायदि अंगफोरखौ गोनांथि जानाय सुबुंफोरनो फानोमोन। नयदायाव थानाय गंसे सोरखारि नङै देहा फाहामसालियाव बे आयेन बेरेखा फालांगि खालामनाया जायोमोन। रिपर्टनि बायदिब्ला अंग फानग्रा आरो बायग्रा सुबुंफोरा बांसिनै बांलादेश हादरनि आरो बे आयेन बेरेखा खामानिनि मास्टार माइन्डआबो बांलादेश हादरनिनो मुङा रुशेल। सार्जारि खालामनो होनानै नंखाय फोरमान बिलाइ बानायनानै बांलादेशनिफ्राय सुबुंफोरखौ भारतसिम लाबोयोमोन। बेनि उनाव नयदानि सोरखारि नङै गंसे देहा फाहामसालियाव अंग फाननाय आरो बायनायनि खामानिखौ मावोमोन। दा दिल्ली पुलिसनि क्राइम ब्रान्चनि नाजानायाव अंग सोलायग्रा फालांगिखौ हमनो हाबाय।
बे दायाव देहा फाहामसालिनिनो सासे आइजो डक्टरजों लोगोसे स्टाफ गासै 7-8खौ हमनो हाबाय। लोगोसे देहा फाहामसालिनिफ्राय मोननै नंखाय स्टेम्प, नंखाय फाइल, आधार कार्ड बायदिफोरखौबो हमनो हादों दिल्ली पुलिसनि क्राइम ब्रान्चआ। चिरां जिल्ला सान्थिफुरनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। नोंथांमोनहा मटर साइकेल बा स्कुटि बायनो थाखाय गुबुन जायगायाव थांनांगौनि जेबो गोनांथि गैलिया। सान्थिफुर बाजारावनो नोंथांमोननि थाखाय गोदानै बेखेवबाय बागुरुम्बा टिभिएस शोरूम। नोंथांमोनहा बे शोरूमनिफ्राय मटर साइकेल बा स्कुटि मोननो हागोन। जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटि मोननो हानायनिबो खाबु दं बे बागुरुम्बा शोरूमाव। लोगोसे नोंथांमोनहा बायदि अफारफोरबो मोननो हागोन, जेरै बेसेन नाङालासे 5 लिटार पेट्रल मोननो हागोन, हेलमेट मोननो हागोन आरो सिट कभार मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथांमोनहा खम रां होग्रोनानैनो मटर साइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन। बेनिफ्राय साबसिन आरो मा खाबु थानो हाबावगौ? सान्थिफुराव थानाय बागुरुम्बा टिभि शोरूमाव नोंथांमोनहा गोख्रैनो थांदो आरो गावनि लुबैनाय स्कुटि बा मटर साइकेलखौ नोंथांमोनहा बायनानै लाबोदो। बागुरुम्बा टिभि शोरूमनि सोमोन्दै नोंथांमोनहा माबाफोर मिथिबावनोबा 7039535999 बे नाम्बाराव खौरां हरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय गोजोन्थों।